हेलो लगभर हेलो हाय कैसे हो आप सब। आशा करती हूँ आप सब बहुत अच्छी हो। फिलहाल मेरा ज़्यादा ठीक नहीं है मैं क्योंकि 2 हफ्ता हो गया मेरा आवाज़ भी ठीक से नहीं हो पा रही है क्योंकि बहुत बुखार हुआ था मुझे, तो इसीलिए मैंने ब्लॉग नहीं बना पाया। जो आज थोड़ा सा बेटर फील कर रही हूँ तो अच्छा मैं सोचती कि आज ब्लॉग बनाओ, तो इसलिए हम ब्लॉग बना रही हूँ। तो वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आप सबको मेरे यूट्यूब चैनल स्वागत करती हूँ। मैं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ बयबो अनसायगोन होननानै आरो नायलांगोन होननानै। स' नोंथांमोना आंखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हायोबा आरो बयनोबो शेयार खालामनानै हो। थ' लेट्स गो विथ मी। High class हिन्जाव बायदि मोनो। हिन्दुस्तानी संगीत सार गोथाव नांदों बे जानाया, मानो जादिया? आं माबा र' जागोन जादो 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 जादो। सासे आं जाग्राखौ नुबा थानो हाया। जालायबाय दे लारुजों सा। आंनिया उदैया माबा जादों गुरगुरदों। गुरगुरदों सेस सेस। होमबाथ' सारा बेखौ मोनजानाय नंला माथो आयै। नासु जानोसै गुरगुरदों। फिसा जाया दे नुनोखाय आं जागोन। साखौ लोङाबा थानो हाया आं। नंगौ नंगौ। लोंदो हनै साहाया लोंदो। र' आं हरनि र'। नों हरबावबायसो। औ नों मोनहाबनाय नङा ना हनै। एसे गारमा गुदुं खालामसै। गोलैगोन हनै सार गोलैसै। गुसुसो जालायलांबाय नांला फैनायावनो आगानसेयाव। थुमफ्रुबाबो मानसि, थुमफ्रु नङाबाबो मानसि। सोरबा हाज्राव मानसि। फिथाइयावबाबो जाथाराखै। ओमफ्राय आं नाय गुफुरदोंलाय आं खाख्लुलायनायसै। नों मासि गुफुर जाखो ओमफ्राय आं मासि गुफुर? आंथ' गोसोम। आंबो बिराद गुफुर जादोंथ' देखाय आंखौबो। दे नोंबो गुफुर जादों। औ नोंबो गुफुर जादों बिराद दा नै न'निफ्राय ओंखाराखैना स्कुल बन्द' मोना दमासिनि। बन्द' नङा दालाय? स्कुल बन्द' मोनथ' ओंखायनोथ' होनदां। बन्द' मोनखांबाय जोंहा। दावदै बाव मोखाङाव मोनसे पिस्थल गैबावा नै आंना सिथर दं बाव। मा सिथर दं? गोसोमसो दं हयलाय, गोसोमखौलाय सिनायखादों ना?